MIL, Bodo MIL, Asamiya MIL दिनैहाय 100आव 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय। बिथांमोननो जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ, बेखौ फोसावनाय बादियैनो होनाय जागोन। मानगोनां रायजोफोर, जेरै खोथा होदों ओरै लाखिदों जोंहा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सरकारा। स' जायफ्रा थांनाय मेट्रिक आनजादाव बड' एमआइएलआव 100आव 100 नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय स्टुडेन्टफोरनि थाखाय 3 लाख राङै, फारसेजों जोंनि बिटिसिआव जायफोरा टप 10 लाखिदों बिथांमोननो 5 लाख रां होनायनि बाथ्रा जोंहा रबिराम नार्जारि सारा मोजाङैनो जोंनो डिक्लार खालामनानै होदों। दा रायजोफोर, नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांदो। बयबो मिथिगौ जे बोसोर गोदान बैसाग दान, जे समखौ जोङो रंजालि बैसागु फोरबो हिसाबै बयबो सारा आसामाव मोनफ्रोमबो जाथि माहारिनि मानसिफ्रा फालियो। देग्लायनि नैबे गोदान बोसोर बैसाग दान फैनाय लोगो लोगो जोंनि बर'फोरनि मोनफ्रोमबो ओनसोलाव, मोनफ्रोमबो गामिफ्राव दिनैहाय जाय जेरै हायो एरैहाय गावबागाव गावबागाव गामिनि आइ आफा, रायजो राजा, क्लाब, अनुस्थान प्रतिष्ठानफ्रा लोगो नांनानै बे रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिगासिनो दं। दासिमहालागै गोबां जायगायाव आङो रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव जोंनि आइ आफा, रायजो राजाफोरजों गामिफ्राव बाहागो लादों। दिनैनि नैबे समावबो आङो खाग्राबारि दिहुं क्लाब आरो लाइब्रेरि बिथांमोननि बानजायनायाव खाग्राबारिनि दरथाम गामिखौ सरजाबनानै जे मोनसे रंजालि बैसागु फोरबो बिथांमोनहा फालिनो हाबाफारि लादों, बेवहाय बिथांमोनहा आंखौबो जायगानि सासे सोद्रोमा हिसाबै हांख्रायहरदों आरो बिथांमोननि हांख्रायहरनाय लेखा आङो बाहागो लाफैनानै नैबे गोथार मोनसे रंजालि बैसागु फोरबोआव जोंनि आइ आफा, रायजो राजाफोरजों लोगोसे समानै बाहागो लाफादों। खनसेयैनो दरथामबो गामिनि गोबां आइ आफा, रायजो राजा, फंबाय बिनानाव, जोंनि गासैबो रायजोफोरखौ लोगो मोननानै गोसोआव मोनसे मोजां मोनदों। गोबाव बोसोरनि उनाव मोखां नुलायदों, लोगो हमलायनो खाबु मोनदों। जोंनि मानसिफोरनि गेजेराव खौसेथिखौ नुनानै, अनलायनायखौ नुनानै आरो ज' ज' खामानि मावलायनाय, फोरबोखौ फालिनायखौ नुनानै गोसोआव मोनसे थुलुंगानायखौ मोनदों, गोसोआव मोनसे रंजानायखौ मोनदों। आरो खाग्राबारि ओनसोलनि आइ आफा, रायजो राजाफ्रा दिनैहाय बे फोरबोनि गेजेरजों गावसिनि गामिनि गासैबो जोंनि लाइमोनफोरखौबो बावहाय हारिमुवारि बादायलायनाय बिथिङाव जाहाथे गावबागाव गावबागाव रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हायो, बेनि खाबुखौबो बिथांमोनहा होदों। बावैसो मेट्रिक आनजादाव जायफोर जोंनि लाइमोन फरायसाफ्रा पास जाबाय, बे फरायसाफोरखौ गोसो थुलुंगाखांहोनो थाखाय इयुनाव जाहाथे आरोबाव साबसिनै दावगालांनायनि मोनसे गोसोनि बोलोखौ मोनो, बेनि थाखाय लेंहरजानाय आलासिफोरनि आखाइजों गांफा गांफा आर'नाइ होनानै आरोबाव बिथांमोनखौ बरायदों। थुलुंगानाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ लादों। बे खोब मोनसे मोजां हाबाफारि। आरो बेबायदिनो दिनै बे मोनसे साइनामारा फाथिनानै रंजालि बैसागुखौ फालिनायनि गेजेरजों मानगोनां रायजोफोर, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे मोजां एप्लिकेसन लानानै फैदों आरो बे एप्लिकेसननिफ्राय नोंथांमोना गाव गावनि फेमिलिजों लोगोसे लोगोफोरनो फैसा ट्रेन्जेकसन खालामनायनि गेजेरजोंबो नोंथांमोना रां आर्निं खालामनो हागोन, जेरैहाय मबाइल रिसार्ज, टिभि रिसार्ज आरो फैसा ट्रेन्जेकसन, जेराव नोंनि आंगो लोगोफोरनो 50 थाखा, 100 थाखा ट्रेन्जेकसन खालामनायनि गेजेरजोंबो नोंथांमोना फैसा मोनफिननो हागोन। दा नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ आंनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव होनाय दङ, डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै गाव गावनि आंगो लोगोफोरजों 10-20 थाखा ट्रेन्जेकसन खालामनायदो। अब्ला रायजोफोर, दा नोंथांमोना थुफिनदो, नायफिनदो। गामि सिङाव जाय जेरै हायो एरै जाहा थाहा इनडिसिप्लिन भाबै जे जौ लोङै, बेदर जायै, जादला लोंला, गुलाय गुजाय, दावराव दावसि, इनडिसिप्लिन भाबै जे बैसागु बोथोराव बर'फ्रा बेबायदि मोनसे दिन थाङोमोन, बेखौ लासै लासै फोसाबलांनायनिबो हाबाफारि, लासै लासै बै गाज्रि हुदाजों, लोंला जारलाजों, दावराव दावसिजों, नांलाय खमलायजों फालिबोनाय जे खान्थि, बेखौ नागारनानै फोसाबलु आरो जौगाखांनाय मोनसे समायना रोखोमै बादायलायनाय बे हाबाफारिखौ लानानै बैसागु फोरबो फालिनायनि जे मोनसे बेवहाय माने मा होनो हाबाफारि लादों, थारैनो बियो जोंनि बयबो समाज अनफावरि आरो जोंनि हारिमु, जोंनि फोरबोखौ जायफ्रा अरायबो मानियो, फालियो, बेबायदि मानसिफोरखौ। आबादारिफोरनि थाखाय गोसोआव मोनसे रंजानाय लाबोदों, गोसोआव मोनसे मोजां थुलुंगानायखौ लाबोदों आरो अरायबो जाहाथे बिथांमोनहा बेबायदि फोरबोखौ बेबायदि मन्सनि दारैहाय फालिलांबाय थायो, बेखौ आङो मिजिंथिगोन। गोदान बोसोर बैसागु रंजालि बोथोराव नैबे फोरबोखौ मोनफ्रोमबो हारि माहारिनि मानसिफ्रा दाब दाब गामियाव गावबागाव जेरैहाय फालिदों, जोंनि बर' रायजो राजा आरो बिटिसि बासि रायजो राजाफोर जाहाथे रंजा खुसियै खौसेयै गावजों गाव अनलायनाय गोरोबलायनायनि गेजेरजों सान्थिपुर्न भाबै, डिसिप्लिन भाबै, आब्रुथि गोनाङै नैबे फोरबोखौ जाहाथे फालिलाङो, बेनि थाखाय आं बयखौबो खावलायहरबाय। बेयो जोंनि सरकारनि थांखि। बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ मालांखावनो फोसावदों आरो थांनाय दाख्लैनि बिसायख'थियावबो बेखौ जोङो रोखायै जोंनि आइ आफा रायजो राजाफोरनो फोसावदों। दा फोसावनाय लेखायै जायफ्रा बर' बिजों बा माने बर' बिमानि राव जे आयदा एमआइएल, बर' एमआइएल, असमिया एमआइएल, बांला एमआइएल आरो हिन्दी एमआइएल लानानै जायफ्रा दिनैहाय 100आव 100 नाम्बार लानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जाबाय, बिथांमोननो जोङो 3 लाख रांनि जे राङारि अनसुंथाइ, बेखौ फोसावनाय बायदियैनो होनाय जागोन। आरो टप 10आव फैनाय फरायसाफोरनो बेहाय मिडियामनि खोथा गैला, जोङो गासैनोबो जोंनि 5 लाख रां जे फोसावनाय, बेखौ जों होगोन। खिन्थु आथिखालाव जिहेथु आसाम एसेमब्लिनि बिसायख'थिनि जा कड अफ कन्डाक्टआ दाबो जोबाखै, बेखौ जोबनायनि उनाव जोङो बे फोसावखानाय 3 लाख आरो माने 5 लाख बे राङारि अनसुंथाइ एबा बान्थाखौ जोंनि फरायसाफोरनो, जायफ्रा नाम्बार लाखिनो हाबाय, जायफ्रा बे पजिसनाव फैबाय, बिथांमोननो जोङो होनायनि बेबस्थाखौ जोङो खालामगोन। बे समखौ मोनबाय थाया। अब्ला मानाव गेदेर रायजोफोर, नोंथांमोनाथ' नुबाय, खोनाबाय, बुजिबाय। दा नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामहरो? नोंथांमोननि गोसो सिंनि साननायखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। थारैनो जोंनि बिटिसि सरकारा 3 लाख फारसेजों 5 लाख रां होनायनि सायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।